गोविंद फेरेंगा प्रमोद बर' हारिनि सम्पथिखौ बहा फानना जाजोबखो बहा फानना जाजोबखो थांखिया नङामोन जोंनि बिटिआरनि थांखिया नङामोन जोंनि बिटिआरनि उदां उदां बड'लेण्ड सोरजिनायनिसोमोन अख्रां गोमसार सासे बड'लेण्ड दानायसोमोन लामा ससेयावनो गिबियावनो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा भिडिअनि फुटेजाव नायनानै एसेबा बुजिखाबाय जानो हागौ बर' हारिनि सम्पथिखौ सोर फानना जाजोबखो गिबियाव बुंनांगोन गोविंद बसुमतारी प्रमोद बर' फेरेंगा बुंनांगोन दिनैनि समाव आसामिस निउसफोराव नायोब्ला इन्डियाखौ फोथांना लाखिनो थाखाय नरेन्द्र मोदीआ हाजार हाजार दावहा नांग्रा हाथियार बायदों दावहा नांनो थाखाय इन्डियाखौ फोथांना दोननो थाखाय हाथियार बायना दोनदों अब्ला नरेन्द्र मोदीनि माखासे बुंनाय निउसफोरखौ नायोब्ला जोंनि बर' हारियाबो इन्दि बियाफ्रा जोनोम मोनामोनब्ला हयथ' बर' हारिया दिनै बर' राव हिसाबै बर' हारिया बर' हिसाबै थांनानै थानाय दिनैनि समाव हयथ' बर' राव सोदोबानो गैला जानो हासिगौमोनदां बर' रावखौ दिनैनि समाव खोनानो मोननाय नंलामोन खोमा अब्ला जों बुंनांगोन अबेबा समाव इन्डियानि माखासे निउसफोराव नायोब्ला आसामिस निउसफोराव जों मालाबा खोनायोमोन आसाम पुलिस जिखुनु जाया इन्डिया आर्मी इन्डियानि सरकार बा आसाम सरकारा जायफोर हाथियार हमग्राफ्रा जुदि फैयोब्ला हाथियार गंसेयाव एसेखिनि दाम होनाय जागोन अब्ला दिनैनि बे समाव बुंनो हायो रोखा रोखा इन्दिबिनि हाजार हाजार सिलाइखौ सोर फानना जाखो गोविंद बसुमतारी बे हाथियारखौ फाननानै आसाम सरकार इन्डिया सरकारनो फाननानै बे फैसाखौ मा खालायखो बेफोरबायदि फैसाखौ मा खालायखो हाथियारनि फैसाया बहा थांखो बे हाथियारनि फैसाजोंनो दिनै जोबथेसालियाव थाग्राफोरखौ बायख'नो हायोमोन दिनै केस गोनांफोरनि जेंनाखौ दिनै फोजोबनो हायोमोन जायफोर मुंख्लं नखरफोरनि नखरखौ दिनै एसे एनै अनसायनो हायोमोन जोंथ' दिनैनि समाव बे हाथियारनि फैसाखौ बहा बायखो आसाम सरकार इन्डिया सरकारनो बेसेबांनि फानखो गोविंद बसुमतारी प्रमोद बर' फेरेंगा खै लाखनि फानखो खै कौटिनि फानखो एनडिएफबिनि सम्पथिखौ दिनैनि समाव जुदि बिथांमोनखौ बे साथाम मानसिखौ जुदि आसि थुनानै जुदि बुङोब्ला हयथ' जोङो दायनिगिरि जानो हागौ आसामनि माखासे निउसफोराव इन्डियानि निउसफोराव सम सम जों खोनायोमोन जुदि हाथियार हमग्रा सोद्रोमाफ्रा हाथियारखौ लानानै फैयोब्ला जों एसेखिनि हाथियारनि दामखौ होनाय जागोन अब्ला बै समाव जों खोनादोंमोन हाथियारनि दामा बेसेबां आरो मानसिनि दामा बेसेबां अब्ला एनडिएफबिनि केदारफोरखौ जोबथेसालियाव थाग्राफोरखौ फाननानै जादोंना जायाखै सम्पथिया सोरनि बर' रायजो राजानि बर' बिमा बिफानि बे हाथियारा बुंनांगोन दिनैनि समाव बुंनांगोन हाथियार फाननानै नोंसोरो इलेक्सन गेलेदों नोंसोर जि एसे एनै रां लाबोदों भारत सरकार आसाम सरकारनिफ्राय बे थाखा फैसाया हाथियारनि फैसाबो जाया नोंसोरो जिबायदि थाखा फैसाखौ बाहायनानै जादों बे एनडिएफबिनि सिलाइनि फैसानि दामबो नङा गैयाथा गैया हाथियारखौ भारत सरकार आसाम सरकारनो फाननानै जोबथेसालियाव थाग्राफोरखौ केस गेलेमोन जायफोर केस गोनां बिथांमोननि केस गोनांनि सायाव उकिलफोरनो थाखा फैसाखौ होमोन मुंख्लं जानाय मुंख्लं नखरफोरनो एसे एनै बे रांजोंनो हेफाजाब होनो हागौमोन जायफोर एनडिएफबिनि सायाव केस होग्रा बिथांमोननोबो माबा मोनसे बे हाथियारनि फैसाजोंनो एसे एनै हेफाजाब होनो हागौमोन जायफोर एनडिएफबिनि सायाव केस होग्रा
बिथांमोननोबो जों माबा मोनसे हेफाजाब होनो हागौमोन बे हाथियारनि फैसाजों। बे हाथियारनि फैसाखौ दिनैनि समाव हिसाब होनो हागोन ना हाया? जोबथेसालियाव थाग्राफोरखौ बेसेबांनि फानखो, केस गोनांफोरखौ बेसेबांनि फानखो, एनडिएफबि केडारफोरखौ बेसेबांनि फानखो, एनडिएफबिनि सम्पति हाथियारखौ बेसेबांनि फानखो, दिनैनि समाव बेफोरबायदिखौ गबिन्द बसुमतारी, प्रमद बर', फेरेंगा हिसाब होनो हागोन ना हाया? बर' रायजो राजाफोरनि हिसाब होनो हागोन ना हाया? दिनै बुंनांगोन डिआर नाब्लानि सान्थौ, डिआर नाब्लानि मेलेम, डिआर नाब्लानि माखासे बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनो थाखाय कौटि कौटि थाखा गारनानै, लाख लाख थाखा गारनानै हाथियारखौ बायनानै माहारिखौ बुहुमाव दिनैनि समाव गिख्रं होदोंमोन, बुहुमाव सिनायथि होनो हादोंमोन। दिनै बे हाथियारनि रां रुपा, हाथियारनि लाख लाख थाखाखौ दिनै बेसेबां कौटि कौटिनि प्रमद बर', गबिन्द बसुमतारी, फेरेंगाया बेसेबां कौटिनि फाननानै जाखो? बेबायदिखौ दिनैनि समाव हिसाब होनो हागोन ना हाया? कौटि थाखाजों हाथियार बायनानै बर' हारिखौ सिनायथि होबोदों। अब्ला बे हाथियारा सोरनि सम्पति? बे हाथियारखौ फाननायनि थाखा फैसाखौ बहा दोनखो? गबिन्द बसुमतारी, प्रमद बर', फेरेंगाया बहा दोनखो? बे हाथियारनि थाखा फैसाखौ दिनैनि समाव अडिट होनो हागोन ना हाया? बिथांमोना बे मुंख्लं नखरफोरखौ जा 5 लाख थाखानि लुक देखायनानै लाजिफोनांगासिनो दङ। बेसेन गिथावना। दुखु गोनां दाहा गोनां। नोङो बाबाखौ गोसोआव दंना गैया? गोसोआवथ' गैया। आरो बे भिडिअनि फुटेजाव नायनानै बे बैसोआव गावनि गथ' गथायनि थाखाय होआबा होआ डाइरेक्ट बुं गबिन्द बसुमतारी आरो प्रमद बर', होआबा होआ डाइरेक्ट बुं फेरेंगा, जायफोर मुंख्लं बिथांमोननि न'खराव जों होनो हाला, जोङो बिटिआर सरकारनिफ्राय जों होनो हाला। बे थाखा फैसाजों हाथियार फाननाय थाखा फैसाखौ बा मुंख्लंफोरनि थाखा फैसाखौ, एक्स एनडिएफबिफोरनि थाखा फैसाखौ जों सरकार सालायनानै जों गारजोब्बाय। डाइरेक्ट बुं, डाइरेक्ट बुंनानै लाजिनो रोङा नोंसोरो? बेबायदि माखासे भिडिअनि फुटेजाव नुदों, सोरबाया गाबगु खुगु, सोरबा मुंख्लं जानानै थांनाय बिथांमोननि गथ' गथाया दिनै देरग'जोब्बाय। दिनै मानो थाखाय खोनासंनो गोनां जाखो? दिनै गथ' गथाया बुंनोसो हानांगौमोन, जोंनि आफा बा जोंनि आदा, जोंनि गथ' गथाया थैनानै थांबाय, जोंनि गथ' गथायनि थैनायनि थांनायनि मुङाव दिनै जोङो नैबे आफानि थाखाय दिनै नैबे आफानि मुङाव नैबे न'खौ लुना होफैदों। नैबे न'खौ लुना होफैदों जोंनि आफानि मुङाव, जों थानो थाखाय नैबे न'खौ लुना होफैदों। नैबे मन्दिरा जोंनि आफा मुंख्लं जानायनि थाखाय, नैबे आंनि हौवानि थाखाय जोंनि हौवानि लोगोफ्रा लुना होफैदों। बेबायदि खोथाखौसो जों खोनानांगौमोन, जों खोनानांगौमोन दिनैनि समाव। नाथाय जों दिनै मा खोनादों? बै मासाव होगोननो, उमुक दिनाव होगोननो, उमुक खालि होगोननो, बेसेबां थगायदों। बे भिडिअनि फुटेजाव नाय, जायफोर बोराय बैसोआ गावनि गथ' गथायनि थाखाय बेसेबांबा खस्थ' खालायनानै मिथिं दावथिङाव, जायफोर प्रमद बर'नि, गबिन्दनि, फेरेंगानि खोथाखौ खोनासंनो थाखाय गुबुन गुबुन जायगाफ्राव मिथिङाव माबा मोनसे मोजां खबर मोनगोन खोमा होननानै खस्थ' मस्थ' मिथिंफोराव नुजाथि होयो। बेबायदि समखौ नोंथांमोना, बेबायदि माखासे बेसेन गोसा सम हैनायखौ नोंसोरो जेबो बेसेन होआखै। दिनैनि समाव जेबो बेसेन होआखै। लाजिनो सोलों। दिनैनि समाव बे बोराय बैसोआव जायफोर गावनि हौवानि थाखाय, जायफोर गावनि गथ' गथाया गावनि बिफानि माबा मोनसे, गावनि लोगोफ्रा माबा मोनसे हेफाजाब होगोन होननानै जायफोर मुंख्लंफोरनि दारै बिटिआर एकर्डआ जाबाय, प्रमद बर'आ लाजिनांगौ। दिनैनि समाव खोनानो मोननांगौ बर' जोहोलावफ्रा सोरबा रान्दि जानानै थानाय गावनि हौवानि मुङाव गावनि लोगोफ्रा बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगो दिनै गावसिनि लोगोफ्रानो जोंनो थानो थाखाय न' गंसे लुबाय, आरो आंनि हौवाखौ
फुंनि बेलानि आं सिबिनो थाखाय आरज गाबनो थाखाय आंनो मोनसे थानसालि न' लुना होबाय बा गिर्जा गंसे लुनानै होबाय बेबायदिसो बुंजानांगौमोन। सोरबा दिनै गावनि गथ' गथाया बुंनो हानायसो जानांगौमोन जोंनि आफानि लोगोफ्रा जोंनो थानो थाखाय न' बां जोंनि गामियाव गिर्जा गंसे मन्दिर मोनसे लामा मोनसे जोंनि आफानि मुङाव लुनानै होबाय बेबायदिसो बुंजानांगौमोन दिनैनि समाव। नाथाय बिलटिनि समाव सारनाया मुंख्लं जानाय, एनडिएफबिनि समाव सारनाया मुंख्लं जानाय, आबसुनि समाव सारनाया मुंख्लं जानाय रावबो मोनफ्रामबो दल संगठना बेसेन होआखै। दिनैनि समाव बेसेन होनो हागोन ना हाया? उननि समफ्राव गबिन्द बसुमतारी फेरेंगा हागोन ना हाया? एक्स एनडिएफबिफोरनि मुंख्लं न'खरफ्राव थांनानै सोरबा रान्दि जानायफोरनि न'आव थांनानै न' गंसे आरो गावनि हौवाखौ सिबिनो थाखाय माबा मोनसे सिबिसालि न' गंसे लुनानै होनो हागोन ना हाया? गुबुन गुबुन गामिफ्राव सोरबा मुंख्लं जानायनि लामा सामा रायजोफोरनि गिर्जानो मन्दिरनो सोरबा मुंख्लं जानायनि एक्स एनडिएफबिनि मुङाव लुनानै होनो हागोन ना हाया? सोरबा बिर जोहोलावफोरनि दालांनो बबेबा थानसालि न' लुनानै होनो हागोन ना हाया? गबिन्द बसुमतारीया उननि समाव हायोब्ला डिक्लेयार हो आरो हायाबा ओंखारनानै था। आरो हाथियारनि सम्पतिखौ नोंथांमोना बहा दोनखो? हाथियारनि थाखा फैसाखौ बहा दोनखो? आसाम सरकार भारत सरकारनो फाननानै जानाय बर'नि सम्पति एक्स एनडिएफबिफोरनि सम्पतिखौ बहा दोनखो? हाथियारनि थाखा फैसायानो दिनै भारत सरकारा होजोबाखै, आसाम सरकारा होजोबाखै। बे हाथियारनि थाखा फैसाजोंनो दिनै जोबथेसालियाव थाग्राफोरखौ बायख'नो हायो गबिन्द बसुमतारी।